लाफा मैगं थफ्ला लालायनानै मन्जु र' मुथु र' आइया सेर' र' फ्रेन्ड्स दिनैनि आरोबाव मोनसे गोदान भिडिअ दिनैनि भिडिअ जाबाय आं हारसिं बेरायदों गोदाव सोराव खिन्थु आं फिल्डआव फुङावनो फैदोंमोन बे फुङाव फैदोंबाबो आंना खामानियानो मोनसेबो साक्सेस जायासै मानो होनबा आंखौ लानानै बेरायग्रायानो रावबो गैया नै ओमफ्राय आङो गामि हारसिं बेरायनानै मैगं लाफा मुथाबा बायनानै लाबोबाय आं लाफा लाइ मैगं बायनानै लाबोबाय ओमफ्राय मानसिया दासो फैदों आरो ओमफ्राय आं जेबो जायासै आं खामानियानो आं रागा जोंबाय क नुबाय गावहा दासो फैदों नुबाय गोदाव सोराव ओमफ्राय आं नै आंनि खाथियावसो माबायदि दं नायलाय ओरैबायदि गिखाबाय आङो अ माय गड रागाबो जोंबायमोन आं एसे आयै जा बरियाना लाबोदों ओइ आंना भिडिअखौ प्ले खालामदों सानदों जेबो प्ले खालामाखै नायबाय गायबाय माला मोनजागोन आंलाय जि गाबज्रि हरबाय बायबाय आं मन्जु नामखौनो गोसोखाङाब्रा बोरायनिखौ गथ'निखौ नाखौल' आगारबाय थायो मोनजायाबो मोनलोङाबो मासे मोजां ओइ अमाखौ बेसेबांनि फानहरगोनब्रा आंनो मासे नांगौमोनलै खय थाखानि फानो आयै मासे मोजां आदार जादों बरिया मम्मी देखो माब्रैसे मासे मानै माथाम माब्रै सय सात साननो रोंला आं जेबो खालामालै आं फटकल' लायो जायो cucu मा दे जायो गाव दं लावदे आं गैया लाव मोनदों नुबाय मिन्थु आंखौ दिनै जे खस्थ' होदों बिराद खस्थ' होदों ये देखो बहुत सारा न'आवनो गायनाय मैगं ओमफ्राय आङो लाव लाबाय थाइसे ओमफ्राय लाव बिजौबो लांसिगोन आरोना सिङाव लांहोब्रा हनै रेडि हो दे थाइखादों जा खेथि खालामोलै मालाय आदा थेंगोनाया नै आलु गायदों लाइ दं लाफा दं फान्थाव लानानै थांसै कफिखौबो साननैसोनि उनाव मोनगोन कफियाबो जि बरिया जाबाय नै आलुआबो जा जाबाय नै